मा खालामनो थाखा फैसा गैजाया गरिब मानसि मावनानै जानाय मोनफ्रोमबो खामानियावनो गासिबो थालांजोबनायसो जाबाय। बे थालांजोबनाय हिसाबैनो आं सरकारखौ सोलायजानो लुबैबाय। जेरै आद्रा जेनाखि थानाय इनकमप्लिट जानाय बे नङा, खम समनि गेजेरावनो कमप्लिट बानायना होनांगौ। जायफोर रायजो राजा, जायफोर भटारफोर, जायफोर भट होग्राफोर बिथांमोनानो दिनै बिपिएफखौसो स्ट्रं खालामफैदों। आयेननि बेबस्था थरना बेबस्था लानायनि गेजेरजों बेखौ जों आयेननि बेबस्था लानानै बेखौ जों मा खालामनांगौ, जों बिपिएफ राजखान्थि दला जों बेखौ खालामगोन। बुलटांनि बे मण्डल नार्जारि बानायदों बे मेम्बारशिप लानानै। चेयारमेननि नामा मा नाम? चेयारमेननि नामखौ आं मोनालै। रन्जित नार्जारि। ओमफ्राय दा बे न'आथ' कमप्लिट जायाखै, दा बे न' कमप्लिट जायैखौ मा खावलायनो सानो? बे न' कमप्लिट जायैखौथ' दा जाहोथारनांगौ आरो जाहोआबा माबा मोनसे सरखाराव माबा होनांसिगोन केस बायदिसिना। एफआइआर होनो सानो नामा? औ, माथो खालामनो बानायथारना होआबा। मण्डलनि आखायाव होदों, बे मेम्बारमोन नालाय बेनो न'खौ लुनो होनानै लाबाय जोंनिफ्राय। जों लुनो होननायावबो बिसोर लुनो होआखै आरो गावसोरनो जों लुजोबगोन होननानै। बिदिनो किस्ति मोनथामखौबो बरनजोबना लाजोब्बाय। लास्टआव बुंनायनि उनाव बिदि लुजोबना होनोसैलै आदै बेनो जोबथा होननानै। ओमफ्राय बोरै लुनानैथ' होआखिसै, बिनिफ्रायनो द्रप थाबाय। गैया, दासिमबो गैया मानसियानो। दाथ' मानसियानो गैला, खारबायसो। गैया, जायगायाव गैला, बेंगालुरावसो थांबाय, खारबाय। मा खालामनो सानो? बेखौ पुलिसनि मोनसे बेबस्था लानाय जासिगोन। ओइबाबो बे न'खौ बानायना होथारनांगोन। जों माजों मा खालामनो, थाखा फैसा गैजाया गरिब मानसि मावनानै जानाय। सरखार नांगौ, जों बेफोरबायदि सरखार सोलायथारनांगौ। जों बेफोरबायदिखौ नाङा, सोलायनांगोन। दा बबे सरखारखौ दा फैजानो लुबैयो? बेखौनो जों फैजानो लुबैयो। मेम्बारा मण्डलमोन। फैसाखौ आङो खनथाम किस्ति बख'नानै बे मेम्बारनि आखायाव होजोब्बाय। दा बिसोर न'खौ लुवाखिसै। माबायासो चेयारमेनासो? चेयारमेना जहरलाल होनो, बै खाग्राबारिनि। बे न' जायैनि सायाव दा नोङो मा सानो? मा सानो माने, बे फैसाखौ हरजोब्बाय हिसाबै बिथांमोनहा न'खौ लुनानै होनांगौ आंनो। बे न'खौ लुनानै होआबा बिथांमोनखौ माबा मोनसे राहा लानाय जागोन। बिथांमोनहा बे सरखारखौ मोजां सालायगोन होननानै आं आसा खालामदोंमोन। जे बिथांमोनहा दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो गासिबो थालांजोबनायसो जाबाय। बे थालांजोबनाय हिसाबैनो आं सरखारखौ सोलायजानो लुबैबाय। थांनाय 2011 सनाव जेनाखि बिपिएफ सरखार दंमोन, बे बिपिएफ सरखार थानाय समाव जिअ'टेक खालामनायनि गेजेरजों गोबांथार बिपिएफनि माखासे मेम्बार, जिआरएस बायदि बायदि आरो जोंनि बिपिएफनि वार्कारफ्रा गोबां गामि गामि थांनानै 2011आव जिअ'टेक खालामदोंमोन। दा जिअ'टेक खालामनायनि उनाव दा गासै लिस्टआ फैजोबनायनि गेजेराव दिनै जेखिनि जोंहा इउपिपिएल सरखार दाबाय। दा बे इउपिपिएल सरखार दानाय हिसाबै दा दिनै 2011 सनाव जेनाखि जिअ'टेक खालामनायखौ दा बिथांमोना जेनाखि खासा फाखा न' लुदोंमोन। दा बे लुनायनि गेजेराव जों दिनै नेदोंमोन जोङो। दा नेनायनि गेजेराव जोङो खुनु माने दासिमाव कमप्लिट जायाखै, गासिबो इनकमप्लिट गोजा। दा जों आसा खालामदोंमोन, दिनै 5 बोसोर जों नेदोंमोन। दा 5 बोसोर नेनायनि गेजेराव जिखिनि इनकमप्लिट जानाय, बे इनकमप्लिट जानायखौ जों नेदोंमोन। दा नेबाय दिनै सरकारा दिनै जोबथा फैबाय। दा बिनि गेजेराव जों दिनै प्राइमारि हिसाबै, सान्थिपुर प्राइमारि हिसाबै जों गामि गामि बिजिरदों। दा बिजिरनायनि गेजेराव जों बेखौनो बुंनो लुबैदों, जे आद्रा जेनाखि थानाय इनकमप्लिट जानाय बे न'आ खम समनि गेजेरावनो कमप्लिट बानायना होनांगौ। दा नङाब्ला जुदि कमप्लिट बानाया, जोङो सरखार दाखांनायनि उनाव जों बेखौ आयेननि बेबस्था लानाय जागोन। नाजालायगासिनो दा बिपिएफ हिसाबै मा रोखोम स्ट्रंआ जानानै दं? दा बेखौ नारा नाथा नाजानायनि गेजेरजों बे स्ट्रंखौ जों बुंना, दिनै स्ट्रंआ जायफोर रायजो राजा, जायफोर भटारफोर, जायफोर भट होग्राफोर
बिथांमोनानो दिनै बिपिएफखौसो स्ट्रं खालामफैदों बेखौ जों बुंनो नाङा बेखौ रायजोफ्रानो दिनै बिपिएफखौसो स्ट्रं खालामफैदों खारन मानो होनोबा दा जेसेबांनाखि बिथांमोना खोथा होदोंमोन मावनो नागिरदोंमोन आस्था होदोंमोन दिनै बिथांमोननो खोथा होनाय बायदि जायासै बेखौ रायजो राजाफ्रा गासैबो मिथिनायनि गेजेरजों फुराना सरकारखौनो नांफिनगौ होननानै दिनै लोब लोब दिनै जोंजों जगदान जादों आरो सापर्ट खालामदों दा जेन'बा बे न'आ इनकमप्लिट जानानै दं कमप्लिट जायाखै बे कमप्लिट जायैनि सायाव बैफोर जे बेनिफिसारिनि सायाव मा बुंनो सानो दा इनकमप्लिट जायाखै जोंथ' बिपिएफनिफ्राय जों बेखौनो बुंनो नागिरदों जेसेबांनाखि इनकमप्लिट जायाखै बेखौ खम समनि गेजेरावनो कमप्लिट बानायना होनांगौ आरो जिखिनि जोंहा बेनिफिसारिफ्रा बुंदों जायफोर बेनिफिसारिफ्रा जे फैसा बख'नायनि उनाव फैसा बख'खांनानै जायफोर मेम्बार आरो सेलादार बेलादारफोर माखासे इउपिपिएलनि सेलादार बेलादारफ्रा बिथांमोना बेंकसिम थांफालायै जाहैदों बेंकसिम थांफालायनायाव फैसाखौ बख'योबा गावसोर लायै जाहैदों खुनु बेनिफिसारिनो दांहोआखै दा दिनै बेनिफिसारनिफ्राय जों खोनानो मोनदों बिथांमोना बख'नाय लोगो लोगो मेम्बारनो होयो दा जोंनि सान्तिपुर प्राइमारि हिसाबै दा गोबांथार गामियाव इनकमप्लिट दङ बेखौ जों दिनैनिफ्राय जात्रा खालामबाय दिनैनिफ्राय जों बरदाङि गामि आंनिनो गामि बे बरदाङिया बेखौ जों जात्रा खालामबाय दा बेसेबांबा न'आ जादोंमोन गैयाबाबो बहुद जादोंमोन दिनै 11टा इनकमप्लिट जादों दा बेखौ जों थर्न बिजिरगासिनो दं गाबोननिफ्राय दिनैनिफ्राय बिजिरनायनि गेजेरजों गाबोननिफ्राय जों सुरु गामि गामि हाबनानै सोरना इनकमप्लिट सोरना कमप्लिट जादों बेखौ थरन गानायनि गेजेरजों सरकार दाखांनायनि उनाव जायफोरना बानाया जायासै खम समनि गेजेराव बानाय जायासै बेखौ सरकार जोंनि जायोब्ला जोंनि गमामायै जायोब्ला जों बेखौ थरन खालामनायनि गेजेरजों आयेननि बेबस्था लानाय जागोन दा बैसोर जे मेम्बारफ्रा जेन'बा फैसा लानानै थादों बे फैसा लानानै थानाय जुदि सरकाराव जुदि फैयोब्ला बेखौ आयेननि बेबस्थाजों माबा मोनसे खालामनाय जागोन नामा सिद्दा निस्सय जोङो बिपिएफ सरकार फैनाया खाथां बेखौ रावबो हमथानो हाला बिपिएफ सरकार फैगोना खाथां जाबाय सरकार फैनायनि उनाव जों बेखौ फुरा आयेननि बेबस्था थर्न बेबस्था लानायनि गेजेरजों बेखौ जों आयेननि बेबस्था लानानै बेखौ जों मा खालामनांगौ जों बिपिएफ राजखान्थि दला जों बेखौ खालामगोन